दिहेरा स्टेशनाव मानास प्रीतम कलिता आरो खख्लाबारी स्टेशनाव 69 years most होता है मोर এখন বিদ্যমা है और कौन मिनिस्टर गिरा सके फास्ट टू फास्ट बात करे मुके सिखाबेन ओइला जखन दिगि चैनल लड़ाई हला भाई आगे से आनिया खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो बे समाव नोंथांमोननि गेजेराव फैबाय थानाय बिसायख'थि जे बिटिसि नि इलेक्शन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय तो आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलां तो थारैनो नोंथांमोना नुगासिनो बिटिसि आव इलेक्शन गेलेनो थाखाय गासै गोबांथार दोलोफोर दङ आरो बिनि गेजेराव जोंनि बर'नियावनो मोनथाम रिजनेल पलिटिकल पार्टी एपिपि इउपिपिएल आरो बिपिएफ दा बिनि गेजेराव जाय नेशनेल पलिटिकल पार्टी बिजेपि आबो गोख्रों जोंनि बिटिसि आव हाबसननायनि बा इलेक्शन गेलेनायनि गोब्राब नाजागासिनो दङ आरो गोबां स्ट्रंलि नाजागासिनो दङ नाथाय बिजेपि आ दिनै ओरैबायदि माखासे जायगाफ्राव जाय बर'नि एसटि सीटफोराव गोबांथार नन एसटि कैंडिडेटखौ होदों नाथाय मानि थाखाय आरो बिजेपि आ दिनै कैंडिडेटखौ मानि थाखाय 40 सीटनि गेजेराव 28 ल' होखो दा बिनि रिजना मा आं नोंथांमोननो फंनैसो बिनि ओपिनियन बा बिनि माखासे एक्सप्लेनेशना मा आं से सावरायनो बा फोरमायनो नागिरदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम थारैनो जायफोरा दिनै नेशनेल पलिटिकल पार्टी बिजेपि आव हाबनानै दिनै बिटिआर नि जे इलेक्शन बेवहाय गोख्रोंथार माने बाहागो लानानै गोब्राब नाजागासिनो बिजेपि खौ जोंनि बिटिसि आव सोरखार दानायाव हेफाजाब खालामनो तो मेनलि कुइसनानो जादों जे बिजेपि आ दिनै बिटिसि आव जुदि इलेक्शन गेलेनोब्ला 40 टा सीटआव मानो 40 जन कैंडिडेट होआसै बे गेदेर माने रायजोफोरनि गेजेराव कुइसन जादों आरो बे कुइसननि गेजेराव मोनसे बाथ्रा तो जाय बाक्सा जिल्लायाव गासै 9टा एसटि सीट दङ बे 9टा एसटि सीटआव नन एसटि कैंडिडेटफोरखौ होदों बिनि रिजना मा थारैनो आं नोंथांमोननो नैबे जे बाक्सा जिल्लायाव जायफोर 6 जन कैंडिडेटफोर बे एसटि नि सीटआव नन एसटि कैंडिडेट होदों बिथांमोननि मुं फारिलाइखौ आं होनो नागिरदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था मुसलपुर एसटि सीटआव रिदि कुमार डेका दिहेरा एसटि सीटआव मानास प्रीतम कलिता आरो खख्लाबारी एसटि सीटआव रोमन मदाहि सालबारी एसटि सीटआव चक्रधर दास मथनगुरि एसटि सीट गौतम दास बागानपारा एसटि सीट रेखा रानी दास आरो गोबांथार बेफोरबायदि नन एसटि सुबुंफोरा जाय ट्राइबेल नङा जायफोरा एसटि सीटआव नन एसटिफोरा गेलेनो मोनि दा बेफोरबायदि माखासे परिबेक्स दङ दा बेवहाय बिजेपि आ गोबांथार माखासे नन एसटि जाय ट्राइबेल नङि सुबुंफोरखौ कैंडिडेट होदों थारैनो बे बाथ्राखौ साननानै नायोब्ला नोंथांमोना गोबां बिजिर अब्ला फैबाय थानाय समाव बिजेपि आ जोंनि बिटिसि आव हाबनायनि सोलोआ मा खालामदों तो बिथांनि जे टारगेट बिजेपि आ बिटिसि आव हाबनायनि जे टारगेट बिथांमोना ओरैबायदि टारगेट खालामदों जे बिसोरो 40टायाव 40टा सीट होआखै मानोना 28 सीट होनानै जाय रिजनेल पलिटिकल पार्टीफोर जेरै बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा जेसांखिनि जायनि पार्सेन्टआ खम बारा बेखौ नाया जाय बिजेपि जों थाफागोन बेखौनो लाफागोन बे टारगेट लानानै जायजोंबाबो हाबफानानै बिटिसि आव थाफागोन आरो बिसोर बिटिसि खौ मालाबो गारा बे टारगेटआव दिनै बिजेपि आ बे पलिसिखौ लागासिनो आरो पलिटिक्स हिसाबै तब्ला जायफ्रा दिनै नेशनेल पलिटिकल पार्टीआव थानानै जोंनि बर' लिडार्सफोरा गोबां माखासे एसटि नि जे पावारफोरखौ जुदि सिफायनो सानोब्ला बे जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिराद गिदिर खहा जागोन फैबाय थानाय समाव ओरैबायदि गेदेर खहा तो थारैनो नोंथांमोना नुदों बे इलेक्शननि समावनो जोंनि भैरबकुंड माजबाद ओनसोलाव मोनसे गिलु बालु फरेस्ट डिपार्टमेन्टआ गामि ओनसोलनि हाखौ सुदों हा सुनानै बेहाय गयबारि दुब्लि बायदिसिना साहा बागानखौ लानानै बेयाव सुयै खुन्थिया गायनानै गालांदों
अब्ला बे इलेक्शननि समाव जाय समाव BTC आव सोरखार गैला कन्डक्ट नांबाय बे समाव सोरनि सोलो मोननानै सोरनि पावार मोननानै दिनै बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावखो अब्ला नोंथांमोना नायदो BJPनि षड़यन्त्रआ माबायदि अब्ला जायफ्रा दिनै ST सिटआव जाय नन ST केन्डिडेटफ्रा होदों अब्ला नोंथांमोना बिसोरनो भट होनानै बिथांमोनखौ जोंनि ST जायगायाव ST सिटआव बिथांमोनखौ सुबिदा होगोन नामा खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ सुबिदा होगोन नामा बे गिदिर कुइसन दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो बेखायनो बयखौबो खावलायदों जों बर'फ्रा एसे सांग्रां जा तो खालि पलिटिक्सनि पावराव थांनानै खालि पलिटिक्सनि लाबालाव थांनानै माखासे जोंनि जे रायजो राजानि माखासे बिथिङाव नस्थ' दाजाथों फैमाल जाथों जोंनि माखासे साननायफोरा BTCनि जे थांखि बे माने फैमाल दाजाथों बेफोरबायदि माखासे थासारिफोरखौ नायनानै जोंनि माखासे जायफोरा दिनै बर' लिडार्सफोर दं नोंथांमोना गोख्रोङै बिनि सायाव बिजिरनांगौ तो अब्ला रायजोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो आरो मा बुंनो लुबैयो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो तो लोगोफोर नैबे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय जाय आपडेटआ जोबोद इम्पर्टेन्ट आरो जोबोद गोनांथार बियो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोबां साननो गोनां बाथ्रा जाय ST सिटआव नन ST केन्डिडेटफोरा माने इलेक्शन गेलेनो थाखाय जे टिकेट मोनबाय बा टिकेट होनाय जादों BJPनिफ्राय बे गोबां साननो गोनां तो नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिखो आरो मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायदो।